लहा लायाबानो ओंखारनो हाया मोख्राफोरनि आखोला नै जिफोरखौ खोलैना गालांजोब्बाय नै र' खाथियाव लांनां बिराद खेस्रा माथो खालामनो आरोना उफाय गैया दंबावोसो नै आल्ला ग थांनो गिलायलाङो आं हे हो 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 जिफोरखौ खोलैजोब्बायनो सारी कपड़े गिरा दिया मंकी ने बेसे मोजां रमायदों आयदा फोरानलायखौ लांसै आं लांसै बेबो रानबाय बेबो रानाखै खोमालै